सेवली महिलारिनि जे खिग्रा गारि लांनायनि सायाव समाजारि बिजोङाव जोबोदनो गोसारदों जाय बाथ्राखौ लानानै बे समाव सावरायनायनि बिन्दो जानायखौ नुनो मोनदों। बे समाव बेरेखा दोलोनि एबा UPPL राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरिफोर आरो बे समाव गोबां सुबुंफोरानो बिथांनि जे खिग्रा गारि लांनाय बे गारि लांनायनि सायाव सोंखारिनायखौ नुनो मोनदों। रायजो राजाफोराबो बे समाव सोमोदों जे सासे बिजाथि जाय बिजाथिया MLA जायाखै, जाय बिजाथिया दिनैसिमबो पावारखौ मोनाखै, नाथाय बे समाव बिथाङा जे गावनि बाहायग्रा एबा खिग्रा गारि लांलायदों, बे लांलायनायखौ लानानै मानसिफोरा एबा रायजो राजाफोरा जोबोदनो सोमोनांदों। आरो बेनि सायावनो बाथ्रा बुंथिदों बिथां थाख्लाय नार्जारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव सेवली महिलारी बिथाङा जानो हागौ बे समाव बिथाङा माखासे लेट्रिनफोराव बिथाङा थांनो मोजां मोना जानो हागौ, जायनि थाखायनो बिथाङा गारि लांफादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां थाख्लाय नार्जारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जाय सुबुङा गोरिब गुन्द्रानि जेंना जेंगोनाखौ बुजिनो हायि बे सुबुङा माबोरैहाय रायजो राजाफोरखौ सिबिथाय होगोन होननानै मोनसे सोंलु सिखांदों बिथां थाख्लाय नार्जारी बिथांनिफ्राय। आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव जाय सुबुङा गोलाव सम संग्राम खालामनाय बै खालामनाय सुबुंनोसो बे समाव रायजो राजाफोरा सायख'नानै बिथांनोसो भटखौ होगोन। नाथाय बे समाव नुनो मोनदों जे जाय समाजजों थाफानानै गोरिब गुन्द्राजों आइ आफाजों थाफानानै बे समाव खामानि मावनो हायि बा गोरिबजों थाफानानै जाय सुबुङा बे समाव थाफानो हायि बैफोरबायदिखौ रायजो राजाफोरा अनसायनाय नङा होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। आरो बिथाङा बाथ्रा फोरमायथिदों जे बिथांजों थाखा फैसा थानायखायसो लाइमोनफोरा थांदों आरो बैफोर लाइमोनफोरानो बाथ्रा बुंथिदों जे बे समाव जों फैसा लायनो थाखायसो जों थांदों होननानै बाथ्रा फोरमायथिदों होननानै बुंथिदों बिथां थाख्लाय नार्जारी बिथाङा। आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों लाइमोनफोरखौ आरो भटार्स रायजो राजाफोरखौ फोरमायथिदों जे बे समाव जाय सुबुङा हारिनि थाखाय खामानि मावनो हागोन बायदि सुबुं, जाय सुबुङा बे समाव समाजजों गोरोबनानै थानो हानाय बायदि सुबुं, गोरिबजों गोरिब बायदि थानो हानाय बायदि सुबुं, बैफोरबायदि सुबुंखौसो गावनि गोसोजों एबा गावनि सानस्रिजों साननानै बे समाव भटखौ होनो थाखाय खावलायदों बिथां थाख्लाय नार्जारी बिथाङा। आरो रायजो राजाफोरा बे समाव थांखि लाखाबाय जे बे समाव लरेन्स इस्लारिनो भट होगोन होननानै बाथ्रा फोरमायथिनायखौ नुनो मोनदों थाख्लाय नार्जारी बिथांखौ। जे बिथाङा दिनै जेखौ बुंदों खिग्रा लांदों मादों, नाथाय बेहा माखासे आंनि बुजिनाय पार्सनेलि बेहा माखासे हुदा दं जानो हागौ, जे फायखानाफ्राव खिनो हाया जानो हागौ, बे मोनसे हेबिट। ओंखायनो मोजां स्टेन्डार्ड जायगायावसो बेहा खिनाय हासुनाय अयभास दङ जानो हागौ। बेनिखायनो आंनि नुनायाव ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों आं। दा बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन, रायजो राजाफ्राबो मिथिखागौ दिनै जाय बेक्तिया दिनै इसिग्राब स्टेन्डार्डजों जिउ खांदोंब्ला दिनै आइ आफा दुखुथिया हावरिया मावरियानि भटखौ मारै मोननो थांनो। दिनै बैनाव कुइसन जादों, दिनै जाय जोंनि क'क्राझार समस्तियाव जाय बिजाथि महरै गसंदों बे बिथाङा जुदि इसिग्राब स्टेन्डार्ड जुदि थायोब्ला बे बिथाङा जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनि दुखु सुखुखौ मारै मोनथिनो। जे जायगायाव जुदि सासे केन्डिडेटआ गासैबो हावरियाफोरजोंबो थानो हानांगोन, मावरियाफोरखौबो नोङो नायनो हानांगोन, बै गुन्द्रा गुन्द्रि जेनेबा गरिब थाखोनि मानसि बेफोरजोंबो जिरायनो जानो लोंनो हाफानांगोन, अब्लासो माने ससियेल वार्कार जानो हायो, सासे केन्डिडेट जानो हायो। खिन्थु आं नुवाखै दिनै बे बिथाङा बे क'क्राझाराव देरहागोनखौ। मानोना जोंनि आइ आफा, आंबो सासे क'क्राझारनि आइ आफा बिदा फंबायखौ आं मोनथियो। दिनै नोंथांमोनाबो नुदों देरहाखानाय बायदि बिबार सारनाय, दा बेफोरखौ बानायनाङामोन आंनि नुनायाव आरो आंनि बेक्तिगत। दिनै जेफोर प्रग्राम बानायदों नोंसिनि ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे खोथाखौ बुंदों, बयखौबो लब लासिया होननानै दिनै गान होदों। दिनै बैफोर बेक्तिफ्रा मोनसेल' थांखिजों थांदों आं नुबाय, माने बिसिनि प्रग्रामाव जानाय लोंनाय थायो आरो बिसिनि प्रग्रामाव मोनसेल' थांखि उद्देश्यजों थाङो जे जेखिनि जाया मानसिखौ लाबोदो, दिनै मोनसे एग्रिमेन्ट खालामदो,
दिनै थाखा फैसाजों नाथाय दिनै मैयानि गेजेराव आं मोनसे नुदों दा बेखौनो बुंनो नागिरदों बेफोरबायदि मावनानै ओरैनो थाखा फैसा थांनानै लाब गैया मानोना जाय सेंग्राफ्रा दिनै फैफिनदों बिसोरनो बुंदों जों थाखा लानोसो थांदोंमोन आं दिनै नोंसिनि गेजेरजोंनो आं बुंगोन थाखाखौ बयनोबो नांगौ गुरलाबखौ ला आरो गावनि बिबेकखौ दाफान जाया नंगौ थार नोंसिनि समाजनि हाबा मावगोन रायजो राजाफोरनि हाबाखौ मावगोन जाय बेक्तिया नोंथांमोनजों लोगोसे थायो बे बेक्तिखौ गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामगोन आं बेखौ आसा थियो आरो